जोङो नायनो फैदों गेलारियाव हाबनानै नायनो नागिरदों जोबथा माने बे दानि सरकारनि जोबथा सेसन आरो दाखालि बाजेट जायनाखि स्पिच मानव गेदेर मुस्रिमा अजन्ता नियुगनि जायनाखि बाजेट स्पिच बे बाजेट स्पिचआ खोब मोजां जादों। जोङो प्रथमनिफ्राय जोबजासिम खोनासंदो बाजेट स्पिचआव आसामनि जायनाखि दानि गासिबो हारि माहारि लोगोसे गोरों गोराफोरनिखौ लाजोबनानै बोरैहाय माने बेरखांहोनो हायो बा बोरैहाय आवगायलांनो नागिरदों बाजेटआनो जोंनि लामा दिन्थिनाय बे लामा दिन्थिगोन आं सानो बायद'नि नियग बायद'नि जायनाखि बाजेट बेयो खोब मोजां जादों आरो फैनायनि बे जायनाखि भट अफ एकाउन्ट बा लेखा नुदान जोंनि लाथ' जानाय रां बावजा खोब मोजां जादों होनना बुंनो लुबैयो आरो बे जोंनि लामा फैनाय दिनाव गोजोन्थों। जोंनि जायनाखि कनसार्न डिपार्टमेन्ट ट्राइबेल एफेयार्स इतिमধ্যে 958 बर' भिलेजेसखौ माने नटिफाइड खालामबाय जोंहा एसे थालांदों बेखौ जों आसा खालामदों 161 गामि थालांदों बेयो खम समनि गेजेराव जों मोननो हागोन बिदि मोनसे आसा खालाम नाथाय नै बिसायख'थिया फैबाय खिन्थु प्रसेसआव दङ बेबो आरो जोङो बिसायख'थिखौ खुंनो जोङो खावलायबाय थादोंमोन बिथांमोना होनदों जे हाथ'नाय नंथ'ला फैनाय बोसोराव जों थाबैनो खुंगोन बिथांमोना बिसायख'थिखौ खुंगोन होनना बुंदों आसाम लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि जायनाखि जेनेरेल इलेक्सन बे जोबनायनि उनावनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिसायख'थिनि थाखाय मोगा मोगि जानांगोन बेनि थाखाय जायनाखि समस्ति बियाब जायनाखि दानाय बे प्रसेसा जों साबमिट खालामखादों प्रसेसा मोनसे आवगायबानो जोङो बिसायख'थिखौ खुंनो हागोन। सार हादोरसेयाव दा बिसायख'थिनि दुंहाव बाराव जागासिनो दं बिटिएडब्लिउसिनिफ्राय नोंथांमोना माबायदि बिफाव लागोन? जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला बिजेपि दोलोनिनो सरकार बिजेपि दोलोनि अथ'रिटि मोनसे दा जोङो फैनाय बिसायख'थियाव जों बिजेपि दलजोंनो खामानि मावगोन बिजेपि दोलोनोनो जों भट होनो थाखाय खावलायगोन थोंजोङै जोङो हेफाजाब होगोन जिहेतु जों साफा सोद्रोमाबो गोजोन्थों।